खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो गोनांथार खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ फारि जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ बर' थुनलाइ फोथारनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि बिबुंगोरा मानगोनां आइजो डक्टर इन्दिरा बर'आ 2020 बोसोरनि राव दानस्लायनायाव साहित्य एकाडेमि बान्थानि थाखाय सायख'जानो हादों। डक्टर बर'आ जयन्ती गगैनि लिरनाय असमिया सल'मा हिरिम्बाखौ बर'आव राव दानस्लायनानै हादोरारि थाखोनि बे सनमान गोनां गोजौ थाखोनि थुनलाइयारि बान्थाखौ आवग्रिनो हादों। बर' बिजोंजों फरायनानै सनितपुर जिल्लानि मादावनो मेट्रिक आनजादाव बयनिख्रुइबो बांसिन जौखोन्दो लाना उथ्रिनानै टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ बेलस्रि दख'रा एबसुनि बानजायनायाव सनितपुर जिल्ला एबसुआ बरायनाय हाबाफारिखौ आबै पुर्णिमा बर' गोजौ फरायसालिनि लांगोनायाव मेहेरगोनाङै खुंफुंलाङो। लोगोसे बे हाबाफारियाव बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै 18 सा सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसा फरायसुलिखौ दख'राया बरायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै मिरु एबसुनिफ्राय लेङाइ आफादगिरि मानगोनां खोरोमदाव औवारि बिथांजों लोगोसे बेखेवगिरि महरै मिरुनि बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारि, मिरुनिनो नेहाथारि बिद्दाव बसुमतारी आरो सुबुं फोनांजाब नेहाथारि अबिर नार्जारि बिथांमोना बाहागो लायो। बे हाबाफारियाव जिल्लानि बायदि बिबाननि दैदेनगिरिफोर आरो सनितपुर जिल्लानि दख'रानि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बरायजानाय फरायसुला फरायसुलिफोरनि बिमा बिफा आरो फोरोंगिरि बिथांमोनाबो बाहागो लायो। अदालगुरि खलायगावनि खोला कयाबिल गामियाव अमानि देहायाव आफ्रिकान स्विन फेभार बेरामखौ नुनो मोन्दों। गामिनि मोननै फारामाव गोबां अमा बेराम जानायखौ नुनानै गुवाहाटीनि NERDDL आव आनजाद नायनो हरनानै अमानि देहायाव आफ्रिकान स्विन फेभार बेराम जानायखौ मोनथिनो मोननायनि उनावनो अदालगुरि आयेन आफादा दक्षिण कयाबिल गामिनिफ्राय 1 किल'मिटार गोजानाव थानाय ओनसोलफोरखौ गिथावना ओनसोल महरै फोसावबाय। लोगोसे बे ओनसोलाव आयेन आफादनि 144 दफा बायदियै अमा फिसिनाय आरो अमा फाननायखौ थारलायै बन्द' खालामनाय जाबाय। उत्तर कयाबिल गामिनि बापन बर'नि फारामाव गोबां अमाखौ बेराम जानायनि थाखाय सोरखारा फैनानै बुथारफैदों आरो फबना दोनदों। भारतनि सासे गोजौ सारिनि दारिमिनगिरि रिलायन्स इन्डास्ट्रिनि मासिगिरि आरबपति मुकेश आम्बानी आरो बिनि फिसाज्ला आनन्द आम्बानीआ आसामनि दैबानानि अनसुंथाइनि थाखाय CM रिलिफ फान्डआव नोगोद 25 कौटि रां दान हरदों। दैबानानि थाखाय अनसुंथाइ हरनायनि थाखाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिथांमोनखौ साबायखर बावहरदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। एबसु आरो बर' थुनलाइ आफाद जथायै बर' बिजोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनाय थांखिजों आसामनि सोलोंथाइ मन्त्रि मानगोनां डक्टर रमेश बेगरजों मैया सावरायदों। मख'जायोदि थांनाय बोसोरनि 19 दिसेम्बर 2021 मायथाइयाव बिथार गोरोबथानि 6.3 दफानि गेजेरजों बर' बिजोंनि जेंनाफोरखौ अरायथा सुस्रांनो थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों अफिसियेलि सावरायदोंमोन। लोगोसे बै सावरायनायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो आसामनि आरबान मिनिस्टार मुर्सि अशोक सिंहालाबो बाहागो लादोंमोन। बै सावरायनायनि गेजेरजों बर' बिजोंनि एमालगेमेसन आरो मार्जार जानायनि सायाव राहा लानानै बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ मार्जार खालामनो अर्डार फैदोंमोनब्लाबो बै अर्डारखौ नेवसिनानै 2 बोसोरनि थाखाय समखौ फोलावनानै होनाय जाबाय। लोगोसेनो थांनाय बोसोरनि 19 दिसेम्बर 2021 मायथाइयाव बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि गेजेरजों बर' बिजोंनि जेंनाफोरखौ अरायथा सुस्रांनो थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों अफिसियेलि सावरायनायनिफ्राय गासै 29 दफानि माइनुसखौबो दिहुननाय जादोंमोन आरो बै माइनुसनि सायाव दिनै फिनै मावफुंनो थाखाय आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रमेश बेगरआ खोथा होयो। गसाइगावनि फुलकुमारि गामिनि सुमिला किस्कुआ गोमानानै दङ। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय फुलकुमारि गामिनि सुमिला किस्कु मुंनि आइजोआ थांनाय बिस्थिबार फुंनि 10 रिंगानिफ्रायनो गोमानानै दङ। फिसाय सामुएल मार्दिया फोरमायनाय बायदिब्ला न' रावबो गैयै समाव 5 बोसोरनि हिनजावसा गथ'खौ गारनानै बहाबा थांदों सुमिला किस्कुआ। न'खरनि जेरावबो खौरां लानानै जेबो सुलाद मोनैखाय मैया गसाइगाव महकुमानि साबखाथा पुलिस थानायाव गसर होयो फिसाय सामुएल मार्दिया। सोरबाफोर नुयोब्ला जानबुं नम्बर 8572846439 आव खोन्थाहरनो खावलायदों न'खरनि सोद्रोमाफ्रा। क'क्राझार जिल्ला बेंगिरिनो 36 बिगा हाखौ हगारनो हाया होनना बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराय देख्रेम नार्जारि बिथाङा गोख्रोङै बुंदों। क'क्राझार सहरनि साखाथि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सजों नांजाना थानाय बादारमारि गामिनि आबाद मावनानै जाग्रा 36 बिगा हायाव क'क्राझार जिल्ला खुंथाया जिल्ला बेंगिरि मावख' आरो सार्किट हाउस लुफुंनो थिरांथा लानायखौ बादारमारि गामिनि थागिबि रायजो राजाफोरा गोख्रों हेंथा खालामदों। मख'जाथावदि बादारमारि गामिनि थागिबि रायजो राजाफोरजों लोगोसे बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरिनो गांसे गोसोखांलाइ गथायो आरो हाखौ हगारना होनो हाया होनना गोख्रों बिबुंथि होदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराय देख्रेम नार्जारि बिथाङा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। अदालगुरिनि रेखा बर' होननाय आइजोआ दाखालि
गुबुन हारिनि हौवाजों खारफालांनाया मैया गावनि फिसायनि न'आव फैफिनबाय। फिसाय शिब बर'आ खौरां हरना फोरमायहरदों दि बिजि रेखा बर'आ लोगोनि न'आवसो दंहैयोमोन होनना। फिसाय शिब बर'आ बिजिखौ न'फारसे फैफिननायनि थाखाय जोबोद गोजोननाय फोरमायदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर, रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।